बीजेपी दोलोनिफ्राय 12 नं चिरां दुवार बियाबाव आसाम प्रदेश कंग्रेस सिनियर स्पेक्सपारसन गर्जन मोसाहारिनि दैदेननायाव बीजेपी दोलोनिफ्राय गोबां सोद्रोमाफोरा कंग्रेसआव आखाइ हमफैदों। खुंथाय गोहोआव थानाय थामहिनबा बीजेपी सरकारनि हेंथायै गर्जन मोसाहारिनि फिन गोख्रों बिबुंथि। बीजेपी सरकार फैनाय लोगो लोगो हादोर आरो रायजोआव गोरिब गुन्द्राया बांबोनो हमबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होनाय बायदि लाइमोनफोरनो साख्रि होनो हानाय नंला होननानै अजद दैखाङो। बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बीजेपीजों जथाय सरकार दानायखौ मोजां मोनाखै गर्जन मोसाहारि बिथाङा। थारैनो बे समाव आरो खाबु लानानै बाथ्रा बुंगासिनो कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारि बिथाङा। गमामायैनो नै दिनै जोङो बे नर्थ बाथाबारियाव दंफैयो आरो नर्थ बाथाबारि गामिनि रायजो राजाफोर आरो खाथि खालानि रायजो राजाफ्रा दिनै हठातनो कंग्रेस दोलोआव हाबदों। जोङो चिराङाव बे कंग्रेसआव रायजो राजाखौ कंग्रेसआव सोनाया बेल' स्टार्टिं नङा, जों सप्ता खनसेनि सिगांनिफ्रायनो खालामबाय थादों आरो दिनै जोङो नर्थ बाथाबारियाव सफैदों। गमामायैनो रायजो राजाफ्रा कंग्रेसखौ बासिनानै लादों। बयबो मोनथिगौ रायजो राजाया दिनै कंग्रेसआ पावाराव गैया। दिनै कंग्रेस दोलोखौ गोदोनाय नाव होननानै बुंदों। दिनै सोरबा दङ होनब्ला सरकाराव बिजेपिआ राइजिं जादों। सोरबा दङ होनोब्ला दिनै सरकाराव इउपिपिएलआ गभर्नमेन्ट जादों। दिनै इउपिपिएलनिफ्राय नागारबोनानै कंग्रेसआव हाबदों। बिजेपिखौ जोंनो नाङा होननानै कंग्रेसआव हाबदों। मस्ट पावारफुलमोन मोनसे समाव बिपिएफनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ गारनानै कंग्रेसआव फैदों। दा बाहाय निस्सय गिदिरथार खारन दं आरो खारनाबो बेनो दिनैनि दिनाव। खारन सरकारखौ सोर बानायो? रायजो राजायासो सरकारखौ बानायो। बे गामि ओनसोलनि गरिब दुखिया हाल खदालजों रायजो जानाय, दाउ फारौ बोरमा अमा फिसिनानै रायजो जानाय, खुनुरुखुम थेर गथ' खांनाय गथ' गथायखौ फोरोंनाय रायजो राजाफ्रा गिदिरथार आसा दङमोन आरो बे आसायानो जाहैबाय बड'लेण्ड। दा बे बड'लेण्डखौ दहाय होनानै बै समनिफ्रायनो उदिया समनिफ्रायनो बिबोबाय, चरन चमरमोननि समनिफ्रायनो बिबोबाय, पिटिसिनिफ्राय बिबोबाय। बेबायदिनो जोङो एबसुनि आन्दलन, एनडिएफबिनि आन्दलन, बिएलसिनि आन्दलन, गोबां आन्दलन जोङो गाबोबाय। आसा खालामदोंमोन जे एबारनि बर'नि थामथि एकर्डआव बेखौनो जोबथा एकर्ड आरो बर'नि लास्ट एकर्ड जागोन होननानै। नाथाय बे एकर्डफोरनि मादाव सबसे गाज्रिसिन एकर्ड, रायजो राजाखौ थगायनाय एकर्ड। दा बेफोरबो माखासे खारन रायजो राजाफ्रा दुखु मोनबाय। बेनिखायनो इउपिपिएलखौ गारनानै दिनै कंग्रेसआव हाबदों। बेनिखायनो दिनै बिजेपिखौ गारनानै कंग्रेसआव हाबदों। हाबा मानो जानो? संख्रि बायनो थाङोब्ला, सिनि बायनो थाङोब्ला, दालि बायनो थाङोब्ला, जाग्रा लोंग्रा ओंखाम संग्रानि आइटेमफोरखौ बायनो थाङोब्ला बे खुनुरुखुम दाउ फाननानै मोननाय फैसानिफ्राय जुदि गभर्नमेन्टआ टेक्स दाननानै लायोबा, खस्थ' मस्थ' मटर साइकेल बायदों, साखा खब्रै बायदों, बाय पेट्रला दिनै 100 थाखानि गोजौआव थाङोब्ला, डिजेला दिनै 100 थाखा जायोब्ला, अब्ला बे गभर्नमेन्टआ रायजो राजानि बिरुद्ध गभर्नमेन्ट। बिराद गिदिर आसा खालामदोंमोन दिनै प्रमद बर'नावहाय। प्रमद बर' होनबानो बे ओनसोलनि मानसिफ्रा गाबलायलायोमोन। दले बले गिर्जाब चिरांनिफ्राय बे ओनसोलनि ख्रिस्टानफ्रा गिलौ बालौ आन्दलनाव थांग्रा, अब्ला मा जागोन? दा बेफोरबायदि बिराद गिदिर निराशा बे जायगानि मानसिफ्रा गोब दुखु थाबाय। बेखायनो बोराबदों आरो कंग्रेसआव हाबदों। आरो कंग्रेसआव मानो हाबा जानो? दिनै 15 आगस्टआव भारत बर्षआ 75 बोसोर उदां भारतखौ फालिनो थांगासिनो दङ, डायमन्ड जुबिली। दा बावहाय सोर सासन खालामबोआ? दिनै इन्डियाखौलाय कंग्रेसआनो 53 इयार कंग्रेसआ सासन खालामदों। दिनै इन्डियायाव माबा मोनसे दङ होनोबा इन्डिया डेभेलप कान्ट्रिमोन कंग्रेसनि आमोलाव, 4th most developed country in the worldमोन। आमेरिकानि उनावहाय चाइनानि उनावहाय ओरैहाय माबामोन रासियामोन आरो बिनि उनावनो इन्डिया फैबायमोन। दिनै जै बिजेपिया गभर्नमेन्टआव फैनाय लोगो लोगो मा जाबाय? दिनै हादोरा गरिब जाबाय। बुंदोंमोन बिजेपिया 2 कौटि साख्रि होगोन बोसोरावहाय, 8 बोसोर जाबाय 16 कौटि साख्रि होनांसिगौमोन। जोंनि गथ' गथायफ्रा दिनै खस्थ' खालामनानै बिए पास जाबाय, एमए पास जाबाय, साख्रि मोनला बड'लेण्डआव। साख्रि गैला आसामाव हिमन्त बिश्व शर्माया साख्रि होनो हाला होनदोंमोन बियो। मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै आरो न'खर साख्रि होगोन होननानै फुद्दाबोरो जेबोआनो जायाखिसै। दा बेखायनो गामिनि रायजो राजाया दुखु मोनबाय, प्रमदखौ बोराबबाय, हाग्रामाखौ बोराबबाय। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल।
बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।